हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर बेसेबा गोबावनिफ्राय आं बे मन्दिराव फैनो होननानै गोसो जाबाय थादोंमोन आरोना बेनिफ्राय दिनै फाइनालि फैबाय स' आंजों लोगोसे आंनि लोगो दंफायो बे जेरावबो आं साफाखायो आरोना ओमफ्राय मृत्युंजय मन्दिर बुहुमनिनो बयनिख्रुइ गेदेरसिन शिबलिंग स' जों बेयाव थांगोन आरोना हेलो बंधुकल पाइनी आज आही पालो मृत्युंजय मंदिर दुनिया का सबसे बड़ा शिवलिंग আমি আহি পালো ভিডিওটো একেলগে চাই থাকিবা চলো গোবৰ ভিডিও কৰি দিছো না মই থাবানো যাবাই গোবৰ দে লানো জানি মাবা मोनसे लानि आरोना एदु नागे उन्दु दे स' लोगोफोर मन्दिरनि एसे माबा लानोसै आरोना लाबाय लोगोफोर एथ' ल'लु पूजा करार कारणे এতিয়া पूजा কৰিব যাম আৰু ন मा होनो Udah bisa kesel ya. Iya. Ini nggak beti video ya. Besok gawanनिफ्राय फैनो लुबैना दंमोन आरोना स्टेटासफोराव नुयोमोन शिब फुजा फैयोबाथाय बेखौ मानसिफोरा स्टेटास होयोमोन आरोना फाइनालि दिनै आं गावनि मेगनजोंनो नुबाय नोंथांमोनाबो नायदो नै आं देखायलांबाय थागोन आरोना भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थौदो बिदिब्ला जों दा भिडिअखौ जागायलांबाय थानोसै जागायबाय माने अलरेडि जागायखाबाय आरोना फाइनालि मोनफैबाय लोगोफोर बिराद मोजां नांखादों गोसोआ जागोन सोरबाबो जायो आंनो बोरो सोरबाबो जायो नों लादो ষাঠি গিয়াছো জ্বলাইনাंगौ ना ষাঠিটো তাতে লগাব দিছে আৰু না এতিয়া যাং আমি প্ৰথমতে লগাম হয় দাদা হয় দাদা খৰ খৰ হৈছে নিফুৰদो थानाया नियावसो खानांगौ सिङाव खानो मोना बिलायावसो खानो मोनसे बिलाय लांफानाय नङा इनि खादो हा लांफानाय नङा लिंगआव सिनेदो क्या साथी लगायनि ते साथीखिनि लगाय लम प्रथम लगायलम आरो करायसोमोन कत नगाव मृत्युंजय मन्दिर আহি কেনে কেনে লাগছে ভাল লাগছে বহুত মানুহ হৈছে আহি কেনে ভাল লাগছে আপোনালোকে আহক না আৰু নগৰে ৰাখছে যাম এতিয়া আমি এতিয়া ভিতৰত যাম ভিডিঅ'টো চাই থাকিবা लोगोफोरा जों सिङाव हाबनोसै आरोना जा साथि लगायहैदोंमोन बेनिफ्राय दा थांनोसै स' नायलांबाय थादो बेनो लोगोफोर सिमाङाव नुनाय सिमां मोनलायदों आरोना फैनानै जिउआव नुगोनखौ सानाखैमोन आरो थेवबो भगबाना लाबबाय ग्रोब मोनफैबाय आंनि खयदि जाम ভিতৰত ना উপরে दे উপরে दे আহিকেনে ओरैबायदि गोजौ नै सिमां मोनलायदों आरोना लोगोफोर खुलुमखांबाय लोगोफोर सिङाव भिडिअ लानो होआखै बेनि थाखायनो लानाय जायासै 12:30 बन्द जायोनो बाथाय हाबनो मोनला ओमफ्राय दा जाथ'वाखै नालाय जों खुलुमगखांबाय आरोना आइकेने बिराद ভাল লাগিছে आरो न बहुत ভাল জায়গা আপোনালোকে আহিবা সপোন যেন লাগিছে হাতো বহুত ভাল লাগিছে মানে ন ভিতৰতো ল'ব নোৱাৰিলোঁ কাৰণ ভিতৰত ভিডিঅ' লোৱা এলাও নাই সেইকাৰণে ল'ব নোৱাৰিলোঁ
Look like that. Maka side or view लगाओ ये दो सारा है साथी लोग बड़े हिलसे बनाना क्या था तुमक गांसे जों जोब्बाय माने दा